गाइस दानिया नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ आरो लाइक कमेन्ट खालाम। नै जों सालायग्रा स्कुटिया नैबे जोंनि मालिक लान्था नैबे जोंनि दांखो बर' बेदर खाजि रानग्रा मोनदों जाराव बुरिया जांख्रा दानिया लोगोफोर जाहैसिगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामदो लोगोफ्रा जोबगासिनो दं जाहैबाय। Cirandeng, ciruci, gina. नैबे जोंनि दांखो बर' बेदर खाजि रानग्रा जायाखै लागासिनो दङ